एक्चुअलि बे ख्रिस्टमासआ जोङो दा ख्रिस्टमासनि माहौल जानानै थाबाय। बे ख्रिस्टमासआ जाहैबाय जोंनि गोसोफोरखौ प्रिपेयार खालामनायनि मोनसे सम, बेखौनो जों ख्रिस्ट'आरिफ्रा फोथायो आरो दा जोङो ख्रिस्ट'आरि जानायजों लोगोसे दि जोंबो मानसि माहारि, जोंहा बोरै थांनानै थानायनि थाखाय जोंहाबो जिउनि थाखाय बा देहानि थाखाय जे मावनो गोनां, फरायनायावबो फरायग्राफ्रा फरायनांगौ, फरायनायनि उनाव मा जागोन, फरायनायनि उनाव जोङो साख्रि बाख्रि नांगौ आरो बे फरायफुनाय समाव बे देरफुनाय नैबे एडलेसेन्ट पिरियडआ गैयाबाबो 16 बोसोरनिफ्राय 21 बोसोरनि गेजेराव ओरैबायदि मोनसे स्लिपारि एज आरो बियो जेखि जानो हानाय बाहाय। दा बे बेंटल जोंनि थुक्राझार बे हालाम एरियायावहाय ख्रिस्ट' हारिनि गथ'फोरखौ आं बांसिन नुदों, जोंनि फंबाय बिनानावफोरखौ खि सोरबा ड्राग्स एडिक्ट जानाय, बियो खालि जोंनि ख्रिस्ट' हारिनि थाखायल' लस नङा, बियो जोंनि बर' माहारिनि थाखायनो लस। बेनिखायनो आं सानो मा जोंनि बर' माहारियाव संख्यानो खमायलांगासिनो दं, बिनि गेजेराव आरो बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौबो खम खांलांगासिनो दं। बिनि गेजेरावनो जेनेबा आरो गथ'फ्रा जुदि थैनानै थांबावोब्ला, ड्राग्सनि गेजेरजों थैबाय, जौ लोंनानैबो आयुआ खमबाय ना, आरो फरायनायनि गेजेराव मालाबा बेकस्लाइडबो जानानै थाबाय। दा नै बियो जोङो ख्रिस्ट' हारिखाय जोंहा बोसोराव गासै 52थि रबिबार थायो ना, गासै 52थि सप्ता थानाय माने 52थि रबिबार थायो। दा बे 52थि रबिबारानो जोंनि थाखाय 365 दिननि बोसोरावहाय बियो मोनसे बिराद गोनांथार दिन आरो बे दिनावनो जोङो गाव गावनि भुल मावनाय 6 दिननिखौ जों सोदांनानै लायो आरो बिनि गेजेराव बोसोराव खेबसे बेबायदि ख्रिस्टमास फैबावनाया जोंनि थाखाय बिराद मोजां आरो बाहाय जोङो बयबो गावखौ रिफ्रेस खालामनो हास्थायो। आरो बे बेंटला मोनसे फिसा टाउन बायदि जानायखाय ना, टाउन बायदि जानायखाय बाहाय कलेजनि दाब दाब हालामनिफ्राय फैनानै फरायफैयो। कलेज दङ आरो मोजां मोननैसो स्कुल दङ जोंहा, सेन्टार फर निउ लार्निं डनबस्क'आव थाहैबाय, इंलिस मिडियामाव जायफ्रा सोगोन बाहाय सोफैयो, जायफ्रा बर' मिडियामावहाय एसे प्राइभेटाव सोनो लुबैनाय जोंहा इउएन एकाडेमिबो दंसै बेंटलाव, आरो मोजां मोजां जोंनिनो बर' मिडियामनिबो स्कुलफोरबो दंखायो। दा बिनिखायनो जोंनि बे बेंटला उत्तर ओनसोलनि थाखाय मोनसे इडुकेसनेल हाब जाबाय। दा गोबां बिमाफोरनि फिसाफोर बाहाय फैनानै थाफैनायखाय बायदि बायदिफोर जाफैयो आरो बाहाय सोरबा बिमा बिफानिफ्राय फैनानै लजिं थाफैनानै गावखौनो सानो मा आं फ्रिदम मोनबाय, बेनिखायनो लोंग्लांनाय जाग्लांनायबो बाहाय जायो। दा आरो बियो जोंनि ख्रिस्ट' हारिनि मानसिफोर थासेयावबो जोंबो बेबायदिनो दिन्थिग्रा जोंनि गथ'फ्रा बुजियो, जोंनि फंबाय बिनानावफ्राबो। दा बेफोरखौ जों माबोरै सोदांलांगोन, आं सानो सासे बुंगिरि जानानै, सासे लेखा फरायनानै, सासे मास्टार जानायखाय, इउनिभार्सिटिनि फोरोंगिरि जानायखाय आं सानो मा सोलायनाया आंनि न'खराव फैग्रोनांगौ। आंनि न'खराव सोलायनाय फैयोब्ला आं खृष्टान जानायखाय आंनि मण्डलियाव फैनांगौ। दानिया आंनि मण्डलियाव फैनाय, आंनि मण्डलिया मोनसे गामिजों मोननै गामिजों ज' जानाय, बे बेंटल हालामाव मोननैसो गामिजों मोनसे मण्डलिया गायसनजादों, अब्ला बाहाय मोननै गामियानो चेन्ज जादों। मोननै गामिया चेन्ज जानाय माने बर' माहारियावबो चेन्जखौ लाबोनाय। दा बिनिखायनो जुदि आंनि न'खरा मोजां जायो, आंनि लुथार मण्डलिया जुदि मोजां जायोब्ला, बेप्टिस्ट मण्डलिया मोजां जायोब्ला, केथलिक मण्डलिया मोजां जायोब्ला, खारन जोंबो बर' माहारि नालाय, बर' माहारिनि मोनसे बाहागो नालाय, बर' माहारियाबो जौगागोन, सोलायनायखौ फैगोन आरो जोंनि माहारियाव मोनसे गोख्रों लेखा गोरों उजिबोगोन। आं सानो बेफोरखौ जायै लोङै गावनि जिबनखौ नस्थ' खालामनायनि लाब गैया। बियो मोनसे कमार्शियेलाव हाबबाय ना, गुबुन मानसिया बेखौ फानफैनानै फैसा लाब खालामनानै गावनि न'खरखौ सालायदों, खिन्थु जोंनि मानसिया बेखौसो जादों ना। जोङो माइ दै फाननानै जौ लोङो ना, गुबुनफ्रा जौ फाननानै न'खर लुखाङो ना। दा बेनिखायनो आं सानो जोंनि बर' माहारिनि इयुथफोरखौ, लाइमोनफोरखौहाय बे लोंग्लों जाग्लाङाव थानानै गावनि जिबनखौ जाहाथे नस्थ' खालामा। आंनि फरायनायनिफ्राय, साइन्टिफिक रिसार्चनि फरायनायनिफ्राय आं मा नुदों, जायफ्रा ड्राग्स एडिक्ट जायो, जौ लोंग्रा जायो, एडिक्ट जानाय मानसिफ्रा 5 बोसोर बैसोखौ खमायनानै लानाय जायो। मोजां डक्टर ट्रिटमेन्ट मोननानै हामबायथ' हामबायसै, हामाबाथ' थैखायानोसै, गोबां थैलांबाय बे एरियायावहाय। बेबायदि दाथैहैथों। बांसिन न'खराव सासेल' फिसाला दङ ना, बेनो थैनानै थांब्ला बिनि न'खरा बिराद दुखुनांथाव जायो। बिनि बिमा बिफाफ्रासो मिन्थिसिगौ बेसेबां दाहा जादों ना। नायल' जाल' सासेल' फिसा हिन्जाव खांसै, इसेबां समायना फिसा हिन्जाव, बिनि सायावबो मिजिं दङ। बिनि फिसा हिन्जावाबो आजिखालि बर'फ्रा मोनसे कालसार हाबबाय, पिकनिक जाहैग्रा सर' जाबाय ना, बोसोर गोदान फैलायगौ, पिकनिक जागौ। दाख्लै बगामाथियाव थांदोंमोनलाय आङो, मोनसे प्रग्रामनि आलासि जाहैनानै, माबायाव उदालगुरिनि मोनसे बगामाथियाव। बाहाय थांबाय, नुबाय मा सेंग्रा सिख्ला जादों लोंदों मोसादों आरोखि, जौ लोंनानैसो मोसाखायो पिकनिकआव। माब्ला जाखो जोंनि बर'फ्रा बिदि पिकनिकआव जौ लोंलायना मोसानाय ना। लोंनाय जायोब्लाबो आदर्शजों लोंनानै जानानै फुर्तिनि थाखायल' खालामोब्ला दस्रा खोथा, खिन्थु जेब्लानाखि आङो फैफिनबाय लामायावनो नुबाय सिंग्रियानो सानैसो दाब्लिं लादों स्कुटियानो सौग्राव हैखासैमोन मोनसे गारियाव। बेबायदिया जाहैगोन, एक्सिडेन्ट जानानै थैखाथारगोन, संखिया खमायगासिनो दङ ना। अस्त्र लानानै दावहा नांनायाव 5,000 जोंनि बर'फ्रा सेक्रिफाइस जाबाय ना। ड्राग्स जानानैबो थैबाय, जुमाय लोंनानैबो थैबाय, गुबुनजों खारफानानैबो लस जाबाय। बहानिफ्रायथो लाबावगोन जोंलाय बर'नि संखियाखौलाय
दा बेनिखायनो जा दं आं सानो बेखिनियानो जों बायदि इयुथफ्रा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जायफ्रा एसे रोंबाय बाहेरायाव गिदिंनानै नुबोबाय गुबुननि कालसारनिफ्राय जिखिनि खहाखौ नुदों बेखौ खोन्थाफैनांगौ आं बेखौनो हास्थायो आं बायदि सोरबा रोंनानै बबेबा खामानि मावनायाबो एक्सपिरियेन्सखौ लानानै खिथाफैनांगौ गावनि जायगानि मानसिखौ गावनि जोहोलाव सिख्लाफोर जे लाइमोनफोर दं गावनि हारियाव बेखौ फोसाबनांगौ आं सानो आं खृष्टान जानायखाय आंनि मण्डलियाव आं फोसाबग्रोनांगौ अब्ला गामियावबो फोसाबनाया फैखागोन अट'मेटिक अब्ला बर' माहारियाव मोनसे सोलायनाय फैगोन